खुलुमबाय इडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय फंबाय बिनानावमोन आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान आयदा लानानै फैदों बे जाहैबाय डेलि इउज जानाय सरासनस्रा इंराजि सोदोबफोर एबा इंराजि बाथ्रा बेखौ जोङो सोलोंगोन बे इंराजि सेन्टेन्सफोरा वर्ड्सफोरा जादों डेलि बाहायबाय जानाय एबा सानफ्रोमबो सरासनस्रा बाहायजाबाय थायो फै बिदिब्ला जोङो बेखौ सोलोंनानै आरो बे सोदोबफोरा सरासनस्रा बिगिनार्सफोरनि थाखाय बा फंबाय बिनानाव नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना सोलोंना लानो हायो फै बिदिबा जागायनोसै गुड मर्निं गोजोन फुं एबा गाहाम फुं गुड मर्निंनि ओंथिया जादों गोजोन फुं होनाय एबा गाहाम फुं बुंनाय नाथाय सोनाबारि सुबुंफोरा बेखौ खुलुमजेननाय मान होनायनि खोथायाव बेखौ बाहायनो हायो बा बाहायो बेखायनो गुड मर्निंआ जादों मोनसे खुलुमजेननाय बा मान होजेननाय फुंनि सोदोब गुड नाइट हर गाहाम एबा गाहाम हर गुड नाइटखौ अब्लासो बाहायो जेब्ला सुबुङा मोनानि समाव फिन बै सुबुंखौ लोगो मोनफिनला एबा उन्दुनो थांनाय समाव एबा बै सुबुंखौ लोगो मोनफिननाय नंला अब्लासो बेखौ हर गाहाम एबा गाहाम हर एबा गुड नाइट होयो गेट आपआ जाबाय उठ जाव बा सिखार जिरायनायनिफ्राय सिखार एबा उन्दुनायनिफ्राय सिखार बा जायखिजाया जिरायना थानायनिफ्राय सिखार होनाय बेखौनो गेट आप होननानै बुङो I can मैं कर सकता हूँ I can मैं कर सकता हूँ आं हायो बा आं मावनो हायो बा आं बेखौ हायो सोरबा सोङोब्ला नों बेखौ मावनो हागोन नामा अब्ला बुंगोन इंराजियाव I can बा आं हायो मैं कर सकता हूँ स्पीक आप बोलो बा बुं माने सोरबा सोङोब्ला माबाफोर बुंनांगौ दंब्ला अब्ला बुंनो हायो स्पीक आप बुंदो बा बुं मा खोथा बुंनांगौ बा मा बुंनांगौ बुं बे बाथ्रायाव स्पीक आप बेखौ बाहायनो हायो काम डाउन नीचे आओ गाहायाव फै माने मा बिल्डिंनि गोजौनिफ्राय गाहायाव फै एबा गोजौ सिरिनिफ्राय गाहायाव फै जायखिजाया गोजौनिफ्राय गाहायाव फैनायखौनो काम डाउन बुंनो हायो जायखौ जों गाहायाव फै बुंनो हायो बा सिङाव फै बुंनो हायो आस्क मी मुझसे पूछे माने आंनाव सों माबाफोर सोंथि सोंनांगौ दङब्ला आंनाव सों होननाय बायदि आस्क मी माने मुझसे पूछे आंनाव सों बेबायदि सोदोबखौ बाहायनो हायो बा सेन्टेन्सखौ बाहायनो हायो डोंट आस्क मत पूछो दा सों मालाबा ओरैबो जानो हागौ दा सोंनि ओंथिया जाबाय मेंनानै फैदों एबा जोबोद टेनसनाव दङ अब्ला सोरबा सासेया बुंबाय माबाफोर जादों नामा अब्ला बुंनो हायो डोंट आस्क दा सोंसै बायदि बायदि बेबायदि अब्ला सिचुएशनाव डोंट आस्क बेफोरबायदिखौ बाहायनाय काम इन अंदर आइए बर'आव सिङाव हाबबो बा सिङाव फै जेब्ला नोंसोरो फरायसालियाव थांनानै 1 मिनिट 2 मिनिट लेट जायो अब्ला फोरोंगिरिया नोंसोरनि खथायाव हाबनानै दंखायोब्ला थाखो खथायाव अब्ला नोंथांमोना जेब्ला पारमिसन बिगोन हाबनो अब्ला फोरोंगिरिया बुंनो हायो बे समाव काम इन गेट आउट बाहर जाओ जायखौ बर'आव बाहेरायाव ओंखारलां बा बाहेरायाव थां बा न' खथानिफ्राय बायजोआव ओंखारलां न'निफ्राय बाहेरायाव ओंखारलां बेफोरबायदि सिचुएशनाव गेट आउटखौ बाहायनायखौ सरासनस्रा नुनो मोनो एट लिस्ट कम से कम बा खमसे खम माने गैथाराबाबो मोनसे हाथाराबाबो एसे बेबायदि सोदोबाव मालाबा एटलिस्टखौ बाहायो आरो बेनि थाखाय थि ओंथि बर'नि सोदोबा खमसे खमआ बारा मोजां नङाब्लाबो बेखौ बाहायजायो वेल डान बहुत बढ़िया माने जोबोर मोजां मा मोनसे खामानिया जुदि मोजां जायोब्ला होमबा गुबुन सासेया बेखौ बुंनो हागौ नोंथांना खामानिया बा हाबाया मोजां जादों अब्ला बुंगोन वेल डान स्पीक स्ल'लि बा धीरे बोले
धीरे बोले माने लासै बुं एबा लासै बुं जेब्ला नोंथांमोना फरायसालियाव दावराव खालामो बा गोबार नोंथांमोना फरायो अब्ला बुंनो हागौ फोरोंगिरिया मालाबा लासै लासै बुं एबा लासै बुं अब्ला बेखौ इंराजियाव बुङो स्पिक स्ल'लि स्टे आप जागते रहना स्टे आप जागते रहना जायखौ बर'आव जोङो बेबायदि ओंथि बुंनो हायो सिरि मोनना थाबाय था एबा सिखारनानै था बेबायदि ओंथियाव जोङो स्टे आपखौ इंराजियाव बाहायनाय नुयो जायखौ जागते रहना होननानै हिन्दीयाव बुङो गुड आइडिया अच्छा विचार है मोजां सानस्रि बा मोजां सानथाय बा मोनसे माबा मोनसे गोदान मोजां राहा होनाय बायदियाव माब्लाबा गुड आइडियाखौ होनायखौ जों नुनो मोनो जायखौ इंराजियाव गुड आइडिया बुङो बेखौनो मोजां सानस्रि बा मोजां मोनसे राहा होनायखौ जों फोरमायनो हायो टेक केयार ख्याल रखना जायखौ बर'आव जोथोनै ला एबा जोथोन ला एबा जोथोनै ला गो स्ट्रेंथ सीधे जाओ थोंजों थां जेब्ला दोंथाम लामा मोनो आगदा आरो आगसि आरो मोनसेया जागोन सिदा थोंजों अब्ला बेबायदि सिटुएशनाव थोंजों थांनो थिनोब्ला गो स्ट्रेंथ बेखौ बाहायो इंराजियाव नॉट रिक्वायर जरूरत नहीं है जाय माने मा अबा मोनसे डकुमेन्ट्सखौ गोनांथि गैया होनना बुंब्ला बेबायदि समाव बेबायदि सेन्टेन्सखौ बाहायनो हायो नॉट रिक्वायर जरूरत नहीं है एन्सार मी मुझे उत्तर दो बेनि बर' ओंथिया जादों आंनो फिन हो टेक दिस इसे लो बेनि बर' ओंथिया जादों बेखौ ला बा नैबेखौ ला जेब्ला नोंसोरनि बिमा बिफाया माबा मोनसे बेसाद लाबोयोब्ला नोंसोरनो बुङो न बेखौ लादो बा बेखौ ला अब्ला इंराजियाव थोंजों बेखौनो बाहायो टेक दिस ट्राई अगेन पुनः प्रयास करे जेब्लानाखि फन खालामनानै गुबुन सासेनाव फन खालामोब्ला मोनफिनाब्ला बिजि जायोब्ला अब्ला मालाबा बुङोना ट्राई अगेन लेटार बेखौनो जों बर'आव बुङो फिन नाजाफिन सी यू टुमोरो कल मिलते हैं बेनि ओंथिया जादों गाबोन लोगो हमफिननोसै सरासनस्रायै गाबोन नुफिनसै होनबाबो जायो नाथाय गाबोन नुफिननोसै होननायनि अनगायै गाबोन लोगो हमफिननोसै बा गाबोन लोगो हमनोसै होननाया बांसिन मोजां ओंथियाव बेरखाङो हारी आप जल्दी करो माने गोख्रै खालाम थाबनो खालाम बा गोख्रै ओंखारदो बा गोख्रै खालामदो अब्ला बेबायदि समाव इंराजिनि हारी आप सेन्टेन्सखौ बाहायो Shut up चुप रहो सिरि था अब्ला बेबायदि बुङोब्ला shut up होननानै इंराजियाव बुङो जायखौ सिरि थानो थिननाय एबा सिरि थानो थिननायखौ बुङो बिलिभ मी मुझ पर विश्वास करो बिलिभ मिनि ओंथिया जादों आंखौ फोथाय बा आंखौ फोथायनाय ला अब्ला इंराजियाव बिलिभ मी होननानै बुङो कॉल मी मुझे फोन करो आथिखालाव बेनि ओंथिया जादों आंखौ फन खालाम बा आंखौ कल खालामहर बिनि सिगां कल मिनि ओंथिखौ जोङो गुबुन रोखोमै बुंनो हायो माने आंखौ लिंहर होननानैबो बे ओंथियाव बाहायनो हायो I am at home
मैं घर पर हूँ I am at home मैं घर पर हूँ सोरबा नोंसोरनाव सोङोब्ला नों बबेहाय दं अब्ला बुंगोन I am at home आं न'आव दं आं न'आव दं switch off the light switch off the light लाइट बंद करो लाइट बंद करो लाइटखौ बन्द खालाम जोंनाय लाइटखौ बन्द खालामनो थिनोब्ला इंराजियाव बेबायदिनो switch off the light होननानै बुङो फंबाय बिनानावमोन दिनै जोङो इंराजिनि माखासे सानफ्रोमबो बाहायजाबाय थानाय एबा डेली इउज जानाय सेन्टेन्सफोरखौ वर्ड्सफोरखौ जोङो सोलोंनानै लाबाय उननि समाव बेबायदिनो इंराजिनि माखासे सोदोबफोरखौ जोङो सोलोंनानै लाबावगोन दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों